खुलुमबाय बड'लेण्ड खबर चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय आरो गुरैयै नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय बे बड'लेण्ड खबर चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालाम। मानोना नोंथांमोननि लाइक खालामनायाव, साबस्क्राइब खालामनायाव आरो शेयार खालामनायाव आङो गोबां थुलुंगानाय मोननो हायो। आम आदमी पार्टीनि सास्नि एमपिफोरा, राज्य सभानि एमपिफोरा BJP आव बावैसो जयेन जाबाय। दा बिथांमोनहा खनसेयैनो सास्नि राज्य सभानि एमपिफोरा आम आदमी पार्टीनि मोनसे दोलोनिनो 7 जन BJP आव जयेन जानायनि खोथाखौ खोनायोबा बियो माने आसरित मोनथावथाव। दा बेवहाय बे BJP जयेन जानाय एमपिफोरनि मादाव नाम जादासिन सासे एमपि होनोबा राघव सद्दा। बिथाङा बिराद सासे मोजां लिडार। बिथाङा रायजो राजानि बयनिबो जानानै पार्लियामेन्टआव गोबां समाव गोबां मोजां बिथाङा खोथाफोर बुङो। बिथांनि खोथाफोरा जोबोद बेसेन गोसा। दा बिथाङाबो BJP आव हाबैबाय आरो बिथांनि हाबैनायजों लोगोसे सास्नि आदमी पार्टीनि एमपिफोरा, राज्य सभानि एमपिफोरा हाबैजोब्बाय। दा बेबादिनो आरोबाव खोनागासिनो दंबावो। दा पान्जाब सरकाराथ' आम आदमी पार्टीनि। दा आम आदमी पार्टीनि MLAफ्रा, पान्जाब सरकारनि MLAफ्रा 28 जन खनसेयैनो BJP आव हाबनायनि खोथा बुंगासिनो दङ। बिदिबाथ' पान्जाब सरकारानो बायगोन। पान्जाब सरकारनि MLA आम आदमी पार्टीनि 28 जना जुदि BJP आव हाबोबा पान्जाब सरकारानो बायगोन। मानोना बिसोरनाव मेजरिटिया थानाय नङा। दा बेबादि मानो जादों बे मोनसे साननो गोनां बाथ्रा। खालि बयबो मानो BJP आव थांगासिनो दं। आसामावबोथ' बेखौ नुदोंमोन। आसामनि इलेक्सननि आगोल जे MP, MLA बिसोरबो BJP आव हाबफैदों। दा गुबुन दोलोफोरनि एथ' नामजादा लिडारफोरा, MLA, MP, मन्थ्रिफोरा मानो बेबादि BJPनि फारसे मोखां जादों, BJP आव मानो जयेन जादों आरो मानो जयेन जाबावनो नागिरदों, बियो साननो गोनां बाथ्रा। मानोना मोनसे हादराव, मोनसे रायजोआव, मोनसे सरकाराव बिरोधि दोलोआबो थाथारनांगौ। दा बिदिब्ला बिरोधि दोलोफोरा गावसिनाव मा उइक पइन्ट जानानै दङ बेखौ बिथांमोना माने बिजिरनानै रिसार्च खालामनानै बेखौ थिग खालामना लानाय। आङो दा बुंनो नागिरदों आम आदमी पार्टीखौ जेरैबायदियै मोनसे दोहौजों माने स्वच्छ माने सासक बा स्वच्छ मोनसे राजखान्थि दोलो, गोथार थांखिजों राजखान्थि दोलो बिथांमोना दादोंमोन। अरविंद केजरीवाल, राघव सद्दा बिसोर बयबो दंजोबो। मनीष सिसोदिया गोबां दङ। बिथांमोना आम आदमी पार्टी दाजेननायनिफ्रायनो दङ। केजरीवाला बे पार्टीखौ दैदेनबोगासिनो दङ, अरविंद केजरीवाला। दा अरविंद केजरीवालनि दैदेननायनि सायाव बिथांमोनहा मानो एथ' माबाखो अपसन्द जाखो बिथांमोना अरविंद केजरीवालखौ। दा बियो साननो गोनां बाथ्रा। राघव सद्दायाथ' बुंदों आङो जे थांखिजों आं राजनितियाव ओंखारदों बे थांखिखौ आङो दा आम आदमी पार्टीयाव नुनो मोनाखै। होमबा आं बेवहाय बुब्रि थानो हागोन। बेखायनो आङो BJP आव फैबाय होननानै बिथाङा बुंदों। दा समाया खोन्थागोन एक्सुवेलि आम आदमी पार्टीया गावसिनि आदर्शनिफ्राय गोजान जाबाय नामा, आदर्शखौ बिसोर बावबाय नामा, दा बेखौ जोङो समायाव मोनथिगोन। बेनिफ्राय
दा बियो आम आदमी पार्टीनि थाखाय बिराद मोनसे गिदिर खहा आरो गुबुन दोलोफोरनिफ्रायबो बेबायदि बिजेपि फारसे थांनायखौ जोङो नुगासिनो बेबो मोनसे साननो गोनां बाथ्रा दा बिजेपिनि थाखायथ' बे बिराद मोनसे गोजोनथाव खबर बिजेपिया गोहो गोरानिफ्राय गोहो गोरासिन जागासिनो बेबायदि सापर्ट गावसिनाव माने मोजां मोजां लिडार जायफ्रा पाब्लिकजों मोजां मोनजायो बिसोरनो गावसोरजों फारसे थांगासिनो दङ बेथ' बिजेपिनि थाखाय जोबोद मोजां खिन्थु बिरोधि दोलोफोरा बेखौ लानानै साननो गोनां बाथ्रा दङ बिथांमोना गावबागाव दोलोखौ गावबागाव दोलोनि जे भुलफोर जानानै दं बेफोरखौ बिथांमोना माने थिग खालामना लानांगोन दोलोखौ मजबुत खालामना लानांगोन मानोना राजखान्थि दोलोनि हाबायानो जाहैबाय रायजो राजानि मोजां मावनाय दा रायजो राजानि मोजांखौ बिसोरो बांसिननिफ्राय बांसिन मावनांगोन जायनि दारै बिथांमोनहा रायजोनि खाथियाव थांनानै गावसिनि दोलोफोरखौ आरोबाव मजबुत खालामनो हायो रायजोफोरनि समर्थन मोननानै बेनो जानांगोन मोनफ्रोम बिरोधि दोलोनि हाबाफारिया आरो थांखिया एसेनोसै गोजोन्थों।